बयनिसिमबो खालामाथि टुरिस्ट गाइड एसोसिएशननिफ्राय गाहाम हामलायथि बावग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि चेनेलनि बिगोमा थाबाय दा बेजों लोगोसे जोंनि जेनाखि थांनाय 2023 मायथाइनि 23 डिसेम्बराव जोङो बे खालामाथि टुरिस्ट गाइड एसोसिएशननि दारै जोंनि खालामाथि टुरिस्ट स्पटखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिनानै होनाय जादोंमोन। बियो दिनै फैबाय फैनानै बे 2024 मायथाइनि बे फेब्रुवारि दाननि 25 खालारनिफ्राय जोङो बे खालामाथि टुरिस्ट स्पटखौ दावबायारिफोरनि थाखाय दोनथ'नाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला दोनथ'नायनि मेन खारनानो जाहैबाय दिनै बे जोंनि खालामाथि स्पटनाव लामाया गोलाव दावबायनांगौ जानायखाय लामाफोराव जानवारफोरनि थांलाय फैलायफोरा बारा जानायखाय आरो बोथोराबो जोबोद गरमनि थाखाय आरो मानसिफ्राबो दावबायारिफ्रा फैनाया खम जानायनि जाहोनाव आरो हारसिं हाला फैयोब्ला माने बे टुरिस्ट स्पटनाव दावबायनो थाखाय गोबां लाइफ रिस्कनि खोथा दं। दा बेनिखायनो बे दावबायारि प्लेसखौ दिनैनिफ्राय लानानै फैबाय थानाय बोथोरसिमहालागै जोङो बे टुरिस्ट स्पटखौ बन्द होननानै जोंनि खालामाथि टुरिस्ट गाइड एसोसिएशननिफ्राय बन्द होननानै फोसावनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे खावलायबावो दे फैबाय थानाय बोथोराव जोङो सम आरो बुब्लिफ्रा मोजाङैनो मिलायोब्ला जों नोंथांमोननि दावबायारिफोरनि फैनायफोरखौ जों खावलायो आरो नोंथांमोननि दावबायफैनायजों जोंनि खालामाथि टुरिस्ट स्पटखौ मदद होफैनायजों जों बिनिफ्राय साबसिनै बे दावबायारि जायगाखौहाय जोङो नोंथांमोननि थाखाय खुलिनानै एबा बेखेवनानै होफिननाय जागोन होननानै जोङो खालामाथि टुरिस्ट एसोसिएशननिफ्राय जों बे थिरांथाखौ खालामनाय जाबाय। गोजोन्थों।